जों आइजो आफादनिफ्रायबो बोसोरसालिया जथुम्माखौ खुंखानो लादों। दा बेनि आगोलावनो बुंनांगोन आङो 2021 मायथाइनि 8 मार्चआव आङो बे आफादगिरि बिबानखौ मोनदोंमोन। दिनै 2 बोसोर जाबाय। दा 2 बोसोर जानाय लोगो जोङो बिबान गथायनो जाबाय। बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जों दा देग्लाय थुनलाइ आफाद आबसु आरो जों आबोब खौसे जानानै आफादखौ खुंफानो लादों। बेयावबो जोङो जोंनि बिबानखौ सोलायनाय जागोन आरो जोङो देग्लाय थारमाने गांसे खुगा लाइसिबो दिहुननो लानाय जादों मिथिंगा रानि मुंनि। बेनो आरो जोङो जिमान हायो जोंबो आबोबनिफ्राय जानानै बिथांमोनखौ जों मदद होनो नाजागोन आरो बे आफादखौ लाफानायानो जाबाय जोङो जाहाथे बयबो खौसे जानानै सामलायलांनो हायो। उननि आइजोफोरखौ जोङो मोनसे मोजां बिथोन होलांनो थाखाय जोङो दिनै बिथांमोनजों एखेलगे खुंफानायखौ जोङो सानदों एबा आखायाव लादों। मेथाइ खुंनो थाखाय मावख' बेखेवदों लान्जाय आफादनि मा बुंनो बे समाव? टंला दख'र बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि 37थि बोसोरारि जथुम्मा आरो टंला आइजो अनसाय आफादनि 24थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ लोब्बा लाखिनानै आरो टंला दख'र बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय टंला दख'र बर' फरायसा आफादा 1971 आरो 72 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बेजों फैयै फैयै दिनै 51 बोसोर जाबाय टंला दख'र बर' फरायसा आफादनि गायसननाय साना। बेजों लोब्बा लाखिनानै जोङो सानथामनि हाबाफारि लादों आरो बेजों टंला हालामाव जिहेतु जोंहा बर' रायजो राजाफोर थाबाय आरो मोनसे होलांनो सानदों जिहेतु 50 बोसोर जाबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बानजाय आफादा मावख'लि बेखेवदों आरो बिनिनो चेयारमेन जोंनि खालिंदुवारनि MCLA दिलिप कुमार बर' बिथाङा फिथा हाजेनदों आरो बिथांखौ लानानै जिखिनि जोङो बानजाय आफाद मोनदों कनभेनर हिसाबै बारग' नेहाथारि बिजु बर' आरो आगोलनिनो बारग' आफादगिरि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट आरो बिथांजों लोब्बा लाखिनानै जिखिनि जोंहा साब कमिटिफोर थाबाय बेजों मोनसे आसा फारिदों जोङो 3 आफाद थाबाय थुनलाइ आफाद एबसु आबोब बे 3 आफादनि जिखिनि कनफारेन्स आरो बेजों लोगोसे जोंहा जितु गल्डेन जुबलि मोनसे सनाथि मायथाइ बेखौ जों गाजा गोमजायै खुंलांनो आसा फारिदों आरो जिखिनि बानजाय आफाद थाबाय निस्सय बिथांमोना जिखिनि खामानि दामानिनि गेजेरजों जोंनि 3 आफादनि कनफारेन्स थाबाय आरो लोगोसे गल्डेन जुबलि बेखौ बिथांमोना साक्सेस खालामनानै होगोन आरो जोंबो एबसु हिसाबै हानायसिम बिथांमोनखौ मददथि आरो हेफाजाबजों होनानै लोगोआव लाफानानै जों खामानि मावलांगोन।